गोजोननि थाखाय आरज गाबबाय आरो गासैबो मुंख्लं नखरनि सुख गोजोनै संसार जानांगौनि थाखाय बिथांमोननि खाथियावबो अबंलावरिनि खाथियाव आङो आरज गाबबाय। दामान गोनां रायजोफोर दिनै एसे बांद्राय हुलुस थुलुस मोनदों आङो थांलाय फैलायखौ एसे बारा मोनदों रायजोफोरखौ माइ हानायाबो जोबाखै जानो हागौ ओंखायनो एसे उसुखुथुबो मोनदों सोरबा सोरबा दा सानदोंबो जानो हानाय मानो हरखाबै बे सुबुं गौमाखौ लाखो दा बे सुबुं गौमाया दिनैनि थांखि नङा बियो मास मोनथामसो सिगांनिनो थांखिखामोन मोनसे सुबुं गौमाया चिराङाव गुबुन मोनसे सुबुं गौमाया सनितपुराव आरो थामथि सुबुं गौमाया बरमा एबा उदालगुरियाव जागोन होननानै जोङो थांखि लानानै दोनदोंमोन आरो बे हिसाबै दिनै जोङो बे सुबुं गौमाखौ मोजां फोथार मोनाखैब्लाबो बे थेलेबलेबब्लाबो बे बरमा हायार सेकेन्डारिनि फोथारावनो लानाय जाबाय। दा गिबियावनो आङो साबायखर बावदों गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना बयबो बाहागो लानानै दिनैनि सुबुं गौमाखौ जाफुंसार महर होबाय। दा बिग्रायारि रायजोफोर साथामसो बिबुंथिगिरिया मोजां मोजां खोथाखौ बुंलांबाय नेशनेल लेभेलनि खोथा विदर्भ आन्दोलननि खोथाखौ सानियाल बिथाङा बुंलांबाय नोंथांमोना मिथिबाय। दा गुबैयै जोंहा माखासे खोथा सावरायनांगौ दङ नोंथांमोन आरो जों बे सोमावसारनाया जोंनि बिनि जाफुंसार बिनि फेलें जानाय बे गासैबो जोंनि सायाव सोनारो दा ओंखायनो जोंहा माखासे खोथा सावरायनांगौ दङ। दा बेनिखायनो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा बिबुंथि होगोन नाथाय जोंनि हारिनि माखासे दैदेनगिरिफ्रा बिबुंथि होगोन बेवहाय नोंथांमोना खोनासंनो थाखाय आङो खावलायखानानै दोननाय जाबाय। दा दिनै जोङो फिन बे सुबुं गौमानि गेजेरजों भारत सरकार आरो आसाम सरकारखौ बेखौनो फोरमायनो नागिरदों जे नोंथांमोना बावनो नाजायोब्लाबो जोङो मालाबाबो नोंथांमोनखौ बावनो होनाय नङा। बिथांमोना जोंनि जेंनाखौ सुस्रांनांगौनि खोथाखौ एखमब्ला एखमब्ला गोसो जानानैनो बावनो नागिरो। बावैसो दिल्लीयाव सानथामनि हाबाफारि लाबाय बे सानथामनि हाबाफारियाव जागायजेनखालिनो जिखालि सेमिनार जादोंमोन माब्लांकार हलाव ओइखालिनो जोंनि खाथियाव खौरां फैबाय जे फैगौ 19 नभेम्बराव नोंथांमोनजों 3 खनायारि सावरायनाया जासिगोन दिल्लीयाव होननानै। जानो हागौ गभर्नमेन्टआ सानदोंमोन जे बिथांमोननो बेबायदि खौरांखौ होयोब्ला बिथांमोना दिल्लीयाव आरो सोमावसारनायनि हाबाफारिखौ लानाय नंला बेबायदि साननानै हयथ' जोंनो खौरांखौ मिथिहोदोंमोन। नाथाय बिथांमोना खौरां होनायनि उनावबो जोङो दिल्लीयाव धरना होबाय आरो बे धरनाया इन्डियानि गोबां निउज पेपारफ्राव धरना जानाय समावल' नङा धरनानि मास मोनसे उनसिम गुबुन गुबुन निउज पेपारफ्राव बियो सेबखांजादों आरो बिनि उनाव भारत सरकारा मोनसे रेसपन्स होनो गोनां जादों जायनि थाखाय थांनाय 19 अक्ट'नि जि सावरायनाय बे सावरायनायाव भारत सरकारनि नखर बिफाननि मन्त्रि राजनाथ सिंहआ बिथाङा जोबोद उसुखुथु जादों। बे 3 खनायारि सावरायनायाव जोङो बिथांखौ नुदों जे बिथांनि मोखांखौ नायनानै एसे अन्थाव बाथाव नुदों जोङो सावरायनो थांग्राफ्रा मानोना जोङो ओइखालि जोबोद सिस्टेमेटिकेलि सिगांनि समावबो आरो ओइखालिबो जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंहा 2 एक्स एमपि दङ पिपुल जयेन्ट एक्सन कमिटिनि दैदेनगिरि दङ एमसिएलए दङ बे गासैबो जोंनि दैदेनगिरिफ्रा जेला सुस्थ' मेलेमजों सान्थियै जेला मोजाङै सेबो अब्ला भारतनि अफिसारफोर आसामनि अफिसारफोर आरो नखर मन्त्रिया गावनो राजनाथ सिंहआनो एसे आख' फाख' गोग्लैदों मोखां सोम सोम जादों। ओइखालि बिनि साननैसो सिगाङाव बिथांमोना मोनसे फान्दायबाय नाङा फानानो इउटिसि होननाय मोनसे खोथा बरननानै होबाय नोंथांमोना नुदों। 16 तारिख जोङो 19 नभेम्बर खुंदों दिल्लीयाव बिनि सानसे सिगाङावनो बिथांमोना गुरुगानानै बरनदों आरो 19 नभेम्बर खालि बे खोथाया गासैबो खौरां बिलाइफ्राव बायदिसिना निउज पेपारफ्राव बियो ओंखारदों टिभि चेनेलाव आरो जों जेला 19 नभेम्बर खुंबाय थायो दिल्लीयाव आसामनि खौरांगिरिफ्रा जोंखौ सोंहरदों जे इउटिसिनि खोथा मा मिथिगौ जों रावबो मिथिया जोंनि दैदेनगिरिफ्राबो मिथिया जोंबो मिथिया आफादनिबो एनडिपि प्रग्रेसिभनिबो दैदेनगिरि दङ जोङो बिथांमोनजोंबो रायलायदों जोङो जेबो मिथिया नाथाय बेखौ बिथांमोना बरननानै होदों
आरो बेखौ बरननानै बिथांमोना सानदोंमोन जोंनि सोमावसारनायखौ थेर बेथेर खालामगोन, इम्परटेन्ट गैया खालामगोन, जोंनि सावरायनायखौ गुरुत्व गैयै खालामगोन, बेबायदि होननानै बिथांमोना हयथ' सानदोंमोन। आरो बिनि थाखायनो बिथांमोना मा खालामबाय, 36 घन्टा 48 घन्टा बन्द होबाय। बन्द होनानै बिथांमोना हुलुस थुलुस खालामबाय आसामाव जे जेरैखि जाया बे सावरायनाया जानो मोना, इउटिसि होनो मोना, बड'लेण्ड होनो मोना, बायदिसिना स्ल'गान होनानै बिथांमोना सोमावसारबाय, आन्दलन खालामबाय, बन्द होबाय। नाथाय बिनि गेजेरजोंनो दिल्लीया जेरैबायदि सानदों एरैबायदि नङा, बिथांमोना बुंदों सावरायनाया जागोन आरो जागोन। जोंबो थाबाय, सावरायनायाव बाहागो लाबाय। आसामनि सासे अफिसारा रायज्लायफुबाय थानाय समावनो बिथाङा रायखांदों जे दिनै बर'फ्रा बड'लेण्ड बिनो नंगौ, नाथाय बड'लेण्डखौ बोरै होनो? नै बड'लेण्ड होयि सावदों माबा मोनसे इउटिसि खोथा बरननायावनो दिनै बिथांमोना हुलुस थुलुस खालामदों, बन्द होदों, दावराव दावसि जादों। आरो बे खोथायानो जोंनि सावरायनायखौ आरो बांसिन गुरुत्वपूर्ण खालामदों। बिथांमोना जोंखौ हास्रायाव जेरै मोनसे बाथ्रा दङ, गरमानि गंगार पेलाव होननानै नारनानै जोंखौ बिथांमोना दैयाव खोख्लैनो नागिरदोंमोन, नाथाय बिथांमोना नारनानै जोंखौ गंगायाव खोख्लैनाय बायदि जादों। जोङो नखर मन्थ्रिनि सिगाङाव स्पष्ट बुंनो हादों। ओइखालि बै अफिसारा बुंनाय लोगो लोगोनो जों बुंदों, नोंथांमोना दिनैनो बुजिनानै नाय, अब्ला जोंखौ आसामनिफ्राय जुदा जानो नागिरनायनि दाय होयो। दिनै बिथांमोना जोंजों बिटिसिआव गोरोबनानै थानो हाया, नाय बिथांमोनखौ सोर होननानै। बिथांमोना नोंथांमोना बिसोरखौ एरेस्ट खालामनांगौ, एक्सन लानांगौ होननानै जों बुंदों। मानोना बे मानसिफ्रा रावबो हारिनि रेसपन्सिबल मानसि नङा। ना बिसोर हिन्दुनि लोगो, ना बिसोर मुस्लिमनि लोगो, ना बिसोर देशबासिनि लोगो, ना बिसोर इन्डिजिनासनि लोगो, बिसोर रावनिबो लोगो नङा। बिसोर ट्राबल मेकार होननानै जोङो बिसोरखौ गायसननो हादों दिल्लीयाव। आरो नोंथांमोना हयथ' नायनोबा नुगोन, ओइखालि जेला जोङो जबरदस्त जोङो नारसिनो, जोंनि माने एक्स एमपिफोर, जोंनि लिडारफ्रा बुङो नोंथांमोना बेबायदि फर्सनि सायाव एक्सन लानांगौ। अखानायै आं नायदों 35টা मानसिखौ हमनानै एरेस्ट खालामदों बिसोरखौ। अखानायै जों नायदों। আজি আমি সমাধান বিচাৰিছো, বড় সমস্যা আমি জীয়াই ৰাখিব বিচৰা নাই। এই সমস্যা সমাধান কৰাটো চৰকাৰৰ দায়িত্ব, এই সমস্যা সমাধান কৰাটো ৰাজনৈতিক নেতাবিলাকৰ দায়িত্ব, এই সমস্যা সমাধান কৰাটো আজি আমোলাতন্ত্ৰৰ দায়িত্ব। আমি কিয় বদলেণ্ড বিচাৰিব লগা হ'ল? আজি স্বাধীনতাৰ 70 বছৰ পিছত আমাৰ সাংবিধানিক অধিকাৰ, জন্মগত অধিকাৰ, সামাজিক সাংস্কৃতিক অধিকাৰ, অৰ্থনৈতিক অধিকাৰ কি অৱস্থাত আছে আপোনালোকে চাইছেনে? আজি সেই সংগ্ৰামটো কোনোবা জাতি জনগোষ্ঠীৰ লগত সংঘাত কৰি তুলিব বিচাৰিছে। আমি দুখ পাইছো। কোনো বড় লিডাৰে, কোনো বংগ বড় সংগঠনে কোনোবা ইউটিচিৰ কথা মাতা নাই। আমাৰ অলৰেডি বিএসসি মানে আমি বিএসসি পাইছো আৰু 6 ইয়েৰত বিটিসি পাইছো। বিএসসি আৰু বিটিসি পোৱাৰ পিছত আমি কৈছো যে এতিয়া এনেকা কাউন্সিল এৰেঞ্জমেণ্টে আমাৰ সমস্যা সমাধান কৰিব নোৱাৰে, আমাৰ আশা আকাংক্ষা পূৰণ কৰিব নোৱাৰে। এইকাৰণে ভাৰতৰ সংবিধানৰ আৰ্টিকেল 2 আৰু 3 যি লিখা আছে যে এটা পৃথক ৰাজ্যৰ কাৰণে যি ব্যৱস্থা আছে, ভাৰতৰ পাৰ্লিমেণ্টে ডিচিছন লওক আৰু আমাক পৃথক ৰাজ্য প্ৰদান কৰক। এই কথাটো আমি চৰকাৰক স্পষ্ট কৈ আছো। যদি কোনো আলোচনা নোহোৱাকে আমাৰ ক্ষেত্ৰত আজি চৰকাৰে কয় ৰাজ্যৰ লগত আলোচনা কৰিব লাগিব, অমুকৰ লগত আলোচনা কৰিব লাগিব। যেতিয়া দিল্লীত উত্তৰাখণ্ড, ঝাৰখণ্ড, ছত্তীশগড় হৈছিল, কাৰ লগত আলোচনা কৰিছিলে? কোনো আলোচনা কৰা নাই, ডাইৰেক্ট ডিক্লেয়াৰ হৈছে, ডিক্লেয়াৰ। এইকাৰণে আমি কৈছো যে আমাৰ ক্ষেত্ৰত এইটো হ'ব লাগে। ইউটিচিৰ নামৰ এটা ভুৱা এটা প্ৰচাৰ চলাই আজি বিটিচি অঞ্চলৰ অশান্ত এটা পৰিৱেশ সৃষ্টি কৰিবলৈ ওলাইছে। আপোনালোকে ভালকে চাইছে যদি গম পাইছে, এই কথাটো লৈ পেলাই কোনে লম্ফজম্ফ কৰি আছে। যোৱাকালি আমি দেখিবলৈ পাইছো সাগৰ হীৰাখৰ নেতামৰীয়াই পাৰ্লিমেণ্টৰ আগত প্লেকাৰ্ড লৈ থিয় দিছে আৰু কৈছে যে বড়োলেণ্ড হ'বলৈ নিদিওঁ, ডিভিজন অফ আসাম, আমি অসমৰ লগতে থাকিম। বিভিন্ন কথা তেখেতে লিখি পেলাই থিয় দিছে। আমি ধন্যবাদ দিছো হীৰাখৰনিয়াক। আমাৰ এমপি নাই এতিয়া দিল্লীত, কিন্তু আপুনি আমাৰ হৈ যে আমাৰ ইস্যুটো পাৰ্লিমেণ্টক মনত কৰাই দি আছে, সদায় মনত কৰাই দি আছে, আমি ধন্যবাদ জনাইছো। আৰু ইয়াৰ কাৰণে আমাৰ তেল পানী খৰচ হোৱা নাই, আমাৰ টকা পইচা খৰচ হোৱা নাই। আপুনি নিজৰ পইচা খৰচ কৰি এমপি হৈছে, এমপি হৈ পেলাই আজি ৰাইজৰ কাম কৰিবলৈ লাগিছিলে, কিন্তু অকল বড়ো জনগোষ্ঠীৰ যে দিল্লীত কাম
আমি ধন্যবাদ জনাইছো আৰু এনেকুৱা এমপি আমাক লাগে এনেকুৱা লাগে আমাৰ সমস্যা উত্থাপন কৰাৰ কাৰণে আজি যদি আমি প্ৰশ্ন কৰো বড়োৰ বাহিৰে কোন জনগোষ্ঠীৰ কাম কৰিছে আদিবাসীৰ কাৰণে কি কৰিলে কোন ৰাজবংশীৰ কাৰণে কি কৰিলে ইৰা হৰণীয়া ডাঙৰীয়াই মুছলিমৰ কাৰণে কি কৰিলে ধোমালীসকলৰ কাৰণে কি কৰিলে এনআৰচি ইছ্যু ইৰা হৰণীয়া ডাঙৰীয়াৰ ষ্টেণ্ড কি আজি সিটিজেনশ্বিপ এমেণ্ডমেণ্ট বিলত ইৰা হৰণীয়া ডাঙৰীয়াৰ ষ্টেণ্ড কি এজন এমপি হিচাপে এজন পাৰ্লিমেণ্টাৰী হিচাপে আপুনি কওক এই 5 বছৰ হ'বলৈ গৈ আছে কেইখন কলেজ আনিলে কেইখন আইআইটি আনিলে কেইখন ৰেলৰ অভাৰব্ৰিজ দিব পাৰিলে আপুনি কি কেইখন মেডিকেল কলেজ সৃষ্টি কৰিলে কি অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান দিল্লীৰ পৰা লৈ আহিব পাৰিলে কোনটো জাতিৰ কাৰণে আপুনি কওক কিন্তু আমি ভাল পাইছো আপুনি আমাৰ কথাটো যে দিল্লীত কৈ আছে আমি আপোনাক এপ্লিকেশ্যন দিব লগা হোৱা নাই থেংক ইউ ইৰা হৰণীয়া ডাঙৰীয়া আৰু বাকী কেইদিনত আপুনি যদি বিচাৰে আমি সহায় কৰিম এই বাকী কেইদিন সাংসদ হৈ আমাক সদায় এই বদলে ইছ্যুটো আপুনি উত্থাপন কৰক যাতে মিডিয়াত সদায় থাকে আমি সেইটোকে বিচাৰিছো নহ'লে কেতিয়াবা কেতিয়াবা মিডিয়াত আমাৰ কথাটো চপাব নিবিচাৰে আমাক মানুহ লাগে আমাকতো এমপি নাই নহয় নিজৰ গতিকে আপোনাৰ নিচিনা এমপিয়ে যেতিয়া আমাৰ ইছ্যুটো উত্থাপন কৰি থাকিব আমি আনন্দিত হ'ম আমি ভাল পাওঁ ইৰা হৰণীয়া দীৰ্ঘজীৱী হওক আৰু আমাৰ কামটো সদায় কৰি থাকিবলৈ পাৰক তো যিয়ে নহওক ৰাইজ আজি অশান্ত সৃষ্টি কৰিবলৈ বিচাৰিছে সিদিনা গভৰ্ণৰ তাত গৈছে অমুকৰ তাত গৈছে তমুকৰ তাত গৈছে ইয়াত এটা মিৰু বিভাজন কৰি ৰাজনীতি কৰিবলৈ ওলাইছে ৰাজনীতি কৰক আমাৰ অসুবিধা নাই আজি এটা সময়ত আপুনি ভাৰতৰ সংবিধান মানি নলওঁ বুলি আলফালে ওলাই গৈছিলে ভাৰতৰ তলত নাথাকো বুলি আলফা হৈ গৈছিলে কি যুক্তিত কি কাৰণত আজি ভাৰতৰ তলতে থাকিম সাংসদ হৈ পেলাই আজি সংবিধানত মানি চলিম এই কথাটো কিন্তু ৰাইজক আপুনি আজিলৈকে নজনালে আপুনি এইটো এতিয়াও ৰাইজে বিচাৰি আছে কিন্তু কি কাৰণত আলফা হৈছিল আৰু কি কাৰণত আলফাৰ পৰা আহি পেলাই আজি আপুনি সাংসদ হ'ল এই কথাটো ৰাইজে বিচাৰি আছে এই আপুনি সাংসদ হোৱা আৰু আলফা হোৱাৰ মাজত ভাৰত চৰকাৰৰ বহুত কিবা সলনি হৈছে নেকি অসমীয়া মানুহক ভাৰত চৰকাৰে বহুত মৰম কৰিছে নেকি কিবা কিবি বহুত দিছে নেকি আজি তেলৰ অফিচ আহিল নেকি চাহপাতৰ অফিচ ইয়াত আহিল নেকি ইয়াত থলুৱাই 100% নিযুক্তি পালে নেকি কি পালে আপুনি কিন্তু উত্তৰ দিয়ক অসমৰ কাৰণে কি কৰিছে অসমৰ ইনফেক্টেশ্যনটো কি হৈ আছে বিদেশী প্ৰৱৰ্তনৰ সমস্যা কি হ'ল এইবিলাকৰ আপোনাৰ কি কথা এইটো আপুনি স্পষ্ট কৰক অকল এই বিটিচিৰ চাৰিসীমাত থাকি বড়োসকলৰ শান্তিৰ ঘৰত জুই জ্বলাই থকাটো যদি আপোনাৰ উদ্দেশ্য হয় আমিও ভাবিবলৈ বাধ্য হ'ম কিয়নো কোনোবা এজন হীৰা হৰণীয়া আমাৰ কাৰণে চিন্তাৰ বিষয় নহয় বড়োসকলৰ দীৰ্ঘদিনীয়া সংগ্ৰামত 5,000তকৈ অধিক শ্বহীদ এই 5,000 শ্বহীদৰ চৰকাৰী পক্ষৰ লগত আজি চৰকাৰী বাহিনীৰ লগত যুদ্ধ কৰি বড়োসকলে আহিল কোনোদিন হেও মানা নাই এই ভূমিত আমাৰ অধিকাৰ আছে ইয়াত আমাৰ ভাষা সংস্কৃতি আমাৰ নিজৰ যি মানে ৰক্ষণাবেক্ষণা এই ভূমিত আমি সুনিশ্চিত কৰিব লাগিব আপোনাৰ থাকিব পাৰে বেলেগত যাই থাকিব পাৰে আপোনাৰ হয়তো তেনেকুৱা জাগা আছে চাগে আজিতো এমপি হোৱাৰ ক'বই নালাগে কিন্তু আমাৰ কোনো ঠাই নাই এইটো আমাৰ পিতৃপুৰুষৰ সম্পত্তি এইটো আমাৰ মাটি হয় আৰু ইয়াত যিকোনো বিনিময়ত আমি আমাৰ সংগ্ৰাম আমাৰ অধিকাৰ আমি যেতিয়ালৈকে পাবলৈ সক্ষম নহয় আমি সংগ্ৰাম চলাই যাম ইয়াক আৰু ৰঙা চুকু আমি ইয়াত মানে অসহ্য কৰা নহ'ব ইয়াত কাৰো ধমকি মানি চলা নহ'ব আজি ইয়াত যদি লম্পজম্প কৰি পেলাই কিবা পৰিৱেশ নষ্ট কৰে ইয়াৰ কাৰণে কিন্তু জগৰীয়া আপুনি হ'ব আৰু আপুনি দায়ী ল'ব লাগিব আৰু অসমৰ ৰাইজকো আমি আহ্বান কৰিছো আজি হীৰা হৰণীয়াৰ যিটো ৰোল এইটো আপোনালোকে চাওক অসমৰ কাৰণে কি মাত মাতিছে সাংসদ হোৱাৰ আগত বড়োসকলৰ এগেইনষ্টত থিয় হ'ল সংসদ হোৱাৰ পিছতো বড়োসকলৰ এগেইনষ্টত থিয় হ'ল আৰু অহা সংসদ যিটো পাৰ্লিমেণ্ট ইলেকশ্যন আহি আছে এই পাৰ্লিমেণ্ট ইলেকশ্যনত আজি বড়ো অনাবড়ো বিভিন্ন জাতিৰ মাজত মিৰু বিভাজন কৰাই পেলাই সংঘাত কৰাই পেলাই এটা পৰিৱেশ সৃষ্টি কৰি আজি এমপি হ'বলৈ তেখেতে এটা ৰচনা কৰিছে এই ৰচনা কৰা যিটো তেখেতৰ পথ এইটো আপোনালোকে বুজি চাওক ইয়াত অকল বড়োসকলক জগৰীয়া কৰিলে নহ'ব বড়োসকলে কোনো জাতি জনগোষ্ঠীক নিজৰ শত্ৰু বুলি ভাবা নাই কাকো অসন্মান কৰা কাকো ধ্বংস কৰাটো আমাৰ লক্ষ্য নহয় আমি সকলো একেলগে বসবাস কৰিম আজি বড়ো অঞ্চলৰ সংঘাত হৈছে হয় কিন্তু এই সংঘাত
আজি কোনোবা CBI NIA কিবা কিবি আজি কাম কৰি আছে তেখেতসকলৰ আজি এই CBI বিলাকৰ ৰিপৰ্ট বিলাকৰ ওলাব তেতিয়া ৰাইজে ক'ব তো ৰাইজ জাস্ট आं खोथाखौ बेखौल' बुंनो नागिरदों आलादा रायजो मोननायनि जि लामा सिगांबो बुंदों दाबो बुंदों सोमावसारनाय राजखान्थि आरो मोनसे जाबाय सावरायनाय दिनै अल इन्डियायाव बिदर्भनि रायजो बिग्राबो फैदों नाथाय मोनसे खोथाखौ जों बुंनांगोन जोङो गोग्गानायनि खोथा नङा बियो रंजानायनि खोथा नङा नाथाय मोनसे खोथाखौ बुंनांगोन भारत सरकारा सोरजोंबा रायलायदोंबा बड'लेण्ड बिग्राफोरजोंल' रायलायबाय थादों बे खिन्थु जोंनि थाखाय मोनसे एचिभमेन्ट जोंनि थाखाय मोनसे एचिभमेन्ट गुबुन रायजो बिग्राफोरजों रायलायाखै आरो बे एचिभमेन्टआ बे फिथाइया मानि थाखाय फैदों बे फिथाइया नोंथांमोननि थाखाय फैदों गोदो जोंहा बर' लिडारफ्राबो बारा गोदो नङा बोसोर 10 बोसोर सिगाङाव 5 बोसोर सिगाङाव जोंखौ बुङो इलेक्सन फैनायखाय होख्रावलायसिगोन इलेक्सन फैबा होख्रावलायसिगोन एबार मा बुंनो एबारथ' मास मोनसेबो थायाखै नङा होमबा दाख्लै दिल्लीयाव होख्रावबाय दिनै बेयाव होख्रावलायबाय सनितपुराव होख्रावबाय चिराङाव होख्रावबाय आरो जानुवारियाव होख्रावबावगोन जोङो बे कन्टिनिउ कुनु थाबथानाय गैया थाद'नाय गैयाजासे आन्दोलन खालामबाय थानायखाय आरो जोबोद सोद्रोमै आब्रुथिनि गेजेरजों शान्तिनि गेजेरजों गावनि खोथाखौ बुंबाय थानायखाय दिनै खौरांगिरि टिभि मिडियानिफ्राय लानानै लिडारफ्राबो भारतबर्षनि रायलायनो गोनां जादों आं दाख्लै खोनानानै सासे अफिसारा आंनो बुंहरदों NDP जोंबो रायलायबाय थायो जेला टक जायो मा जायो बेबायदिनो बेवहाय आरो गोबां फिसा फिसा हाथियार लाग्रा आफादफोर दंबावो गोसोमफोरनिबो दङ मोननै मोनथाम सोरनिबा दङ दा बेवहाय रायलायनायाव बिथांमोननि बेले बेजेखौ नुनानै दाख्लै आसामनि सासे टफि गोजानि गिदिरा माने बिसोरखौ दम होदों जाहैदों नै बर'फोरनियाव सोलोंहैथां नोंसोरो आन्दोलन खालामनो होननानै रायलायनो रोङा नोंसोरो मालायखौ बखिनोल' फैयो नोंसोरनो मा नांगौ बुङा मा हैनानै दाद्रि होदों जाहैदों थांनानै बर'फोरनि सायावसो कमप्लेन खालामहैदों बर'फ्रा ओरै उनाव अफिसारा रागा जोंनानै बुंबाय आरे बर'निल' बुंनो फैदोंना नोंसोराबो माबा जेंना दङ होननानै दा नंखायनो रायजोफोर बैसोरो दावराव खालामनायाव जोंहा जेबो साननांगौ गैया फेसबुकाव मायावबा एखमबा जोंहा उन्दै सेंग्राफ्रा माबा माबि लिरलाबायो लिरनायखौ लिरनो नांगोन लिरनाङा होनाखै आङो नाथाय ओरैबायदि खोथाफोरखौ लिरनाङा जे खोथाफोरा बिसोरखौ मदद खालामो मिथिबायना बिसोरखौ होख्रावनो बिसोरनि एनार्जिया लस जागोन दिनै राजबंसिफ्रा जोंनि एगेन्स्टआव खोथा बुंनाया गावसोरनो मा नांगौ बेखौनो बुंनो बावबाय बिसोर दा फारसेथिं मोजांबो जादों बिसोरखौ जों बेबायदिनो आन्दायहोना दोननो हायोबाथ' मोजांसै जों आलादा रायजोआ बेबायदिनो बारनांगोन दा गोसोमफ्राबो बेनो जादों गोसोमफोरनियाबो बेनो दाख्लै लावथि लाग्राफ्रा दाद्रि होनानै हरजाबाय टफि गोजाफोरजों अफिसारफोरजों थांनानै सोलोंना फैदों नोंसोर बर'फोरनि सिलाय लाग्राफोरनियाव बर'फोरनि गणतान्त्रिक माने सोमावसारग्राफोरनियाव सोलोंना फैदों सोमावसारनाया बोरै खालामो गभर्नमेन्टजों रायलायनाया बोरै जायो सोलोंना फैदों होननानै बुंना हरदों दा बे एलाकाया खोथा नङा रायजोफोर आरो बे अबस्थायाव जे बर'फ्रा सफैबाय बिनि थाखाय जोङो 30-40 बोसोर लामा हान्थिबोनो गोनां जादों मिथिबायना बिदिनि खोथा नङा बियो आं हारसिं गसंनानै गोग्गायै बुंनाय खोथा नङा बियो बै 30-40 बोसोरनि खास्रि बिस्रि पुलिस मिलिटारजों गावथारजानाय जोख्रेबजानाय न' बां सावजानाय जिनाहारि खालामजानाय दिल्ली दिसपुराव जोंनि खोथाफोरखौ खौरांगिरिफ्रा लिरै अफिसारफ्रा जोंनो सम होयै बर' लिडारफोरनो बै मन्त्रि मन्दाफ्रा सम होयै बेबायदि थासारिखौबो मन'बोजोबनानै जुजिबोजोबनानै दिनै जोंनियाव बेबायदि मोनसे साहस आरो धैर्यआ फैदों दा बेनो देरसिन खोथा दा नंखायनो रायजोफोर बे दाख्लै बावै जि खोथाफोर ओंखारबाय बे खोथाफ्रा बबेनिफ्राय ओंखाराखै जों स्टाडि खालामबाय थादों भारत सरकारनि माखासे अफिसारफ्रा बर' जेंनाखौ सुस्रांनांसिगोन बिखौ अफिसारफोरल' नङा राजनिति लिडारफ्रा इभेन जों दाख्लै नुनायाव मेगनजों नायनानै नखर मन्थ्रिखौ जि नुदों बिथांनि गोरबोआवबो खिन्थु बे खिलिबाय जे बिसोरनि जेंनाखौ सुस्रांथारनांसिगोन होननाया बे जाबाय खिलिबाय दा बेवहाय नै बिथांमोनखौ जों नायहरो गुवाहाटीनिया मा बुङो दा गुवाहाटीनियाबो खिन्थु थासारिया मोजां नङा गावसोरजों गावसोर अरलायनाया बारानिफ्राय बारा जालांगासिनो दङ गारि सेलायलायनानै नांलायनाया बारानिफ्राय बारा जादों बिबारा बिराद दावखोदोंमोन दाख्लै मोनबा रायजोआव बिबारा जेननायखौ नुनानै आखाइफ्रा आरो खर' दैखांलायबाय
दा बेनिखायनो जों आन्दायनो मोननाय नङा गोदो गोदायनिफ्रायनो बेनिखायनो 10 बोसोरनि गेबाव मोननै एकर्ड मोनदों बर'फ्रा इन्टेलेक्सुवेलफ्रा स्कलारफ्रा सोङो जोंखौ माबायदि मोननै एकर्ड मोनदों बर'फ्रा बिएससि जादों 93 आव बिटिसि जादों 2003 आव आरो बोरैबाबोरै नैबे 10 बोसोरावनो जोंनि जेंनाया सुस्रांनायनि लामाथिं फैगासिनो दङ दा बेनिखायनो रायजोफोर जोङो खौसे जानांगोन आरो बे सोमावसारनायखौ डिसिप्लिनजोंनो लांनांगोन ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायनाया बे दिनै जोंनि खोथाखौ बुंना फोजोबनो हाया स्कुल कलेजनि जेंना हा हुनि जेंना एसे रायलायनो जोंलाय बिटिसि ओनसोलनि खोथा बिटिसि ओनसोलाव मा जादों जायाखै रायलायनानै फोजोबनो हाया गथायै बुंनो थाङोबा बेल' दिनै आसामाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव गंनै गायसनबाय जों बिबाय थाबाय जोंनो होआखिसै मेडिकेल कलेजा 8टा जाबाय 7टा 8टा जोंनो गंसेबो होआखिसै क'क्राझाराव होनो होननानै एम्सखौ जों बिबाय थाबाय अल इन्डिया इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स जोंनो होआखिसै आमिनगावआव गायसनबाय बरपेटा नलबारियावनो मेडिकेल कलेज गायसनबावबाय नलबारियावबो 200 कोटी टाका हरबाय मेडिकेल कलेज जासिगोन बरपेटायाव जाखांनायनि उनाव बाक्सा चिरां उदालगुरियाव खिन्थु होआखिसै सानजाहा होआखिसै जोंनि ओनसोलफ्राव दा नैफोरखौ नायोबा बिथांमोननि साननाय हनाया सोलायाखै जोंखौ जेरैखि जाया थगाय थसि खालामनानै दोननो नागिरो दा नंखायनो रायजोफोर दिनै जोंहा गोब्राबनिफ्राय गोब्राब सम फैदों बोथोरा बिराद मोनसे डेन्जार सिचुएसन फैदों बेवहाय जों खौसे जानांगोन जोंनि बयनिख्रुइ देरसिन हाथियारानो जाबाय जों खौसे जानांगोन रायजोफोर गोजौ लेभेलाव माबा गुरु गोनां रायलायनाय गाहाय लेभेलाव रायलायनाय दिनै बर'नि बयनिख्रुइ देरसिन सोंलुआ जाबाय खौसेथि जों खौसेथिखौ बेसे गोजान लांनो हागोन मालाया गावथारनांगोन जों गावथारनो गावथाया मालाया थुनज्लायगोन बिसोरनि थुनज्लायनायाव जोङो बोलि जानो ना जाया मालाया बायदिसिना अंख खालामगोन नाथाय जोंसो थिग जानांगोन रायजोफोर ओंखायनो बे मोनथाम हाबाफारि मोनसे सोमावसारनाय फैगौ जानुवारि दाननि 7, 8, 9 कुमारिघाटायाव जथुमा जागोन आं नोंथांमोनखौ खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो बेवहायनो 9 अक्ट'आव नेशनेल फेडारेशन फर निउ स्टेट रायजो बिग्रा आफादनिबो बेवहाय जथुमा जागोन 3थि जथुमा 9 अक्ट'आव आरो बेवहाय थिग खालामदों जे जानुवारि फेब्रुवारियाव मा खालामगोन दिनै विदर्भआबो जानजि हाबलाबाय गावसोर इलेक्सन गेलेनो मानोना जोंनि बे इस्युआनो पलिटिकेल इस्यु बुन्देलखान्डआ जानजि हाबलाबाय गुरखालेना चेर बेथेर जाबाय थेवबो बिथांमोनाबो जानजि हाबलागासिनो दङ त्रिपुरायाबो बुंदों जेरैखि जाया जोंनो सासे एमपि नांगोन बिजेपि सरकार थाबा मालाय मा जानो बयबो जानजि हाबलागासिनो दङ दा नंखायनो जोंहाबो जे दिनै जोङो देरहानो हाया जानो हानाय जोंहा मोनसे सिट दङ जेखौ जों देरहानो हायो नाथाय गुबुन सिटफोराव जोङो फेजेनजोबनो हायो आरो बेवहाय बयनिख्रुइ देरसिन अस्त्रआ जाबाय जोंनिया खौसेथि जों खौसे जानांगोन रायजोफोर जों खौसे जानांगोन जों खौसे जायोबा मालायाबो जोंनि खौसेयाव आखाइ खफाखायो बेखौ जों मिथिनांगोन दा दिनै जोङो सरकार सालायग्रा मोनसे राजखान्थि हान्जा दङ एखमबा गोजौआव बुङो एखमबा गाहायाव बुङो एखमबा रायजो जागोन होनो एखमबा रायजो जाया होनो बायदिसिना खोथाफोरखौ बुङो आं बिथांमोनखौ खावलायदों नैबेनो सबसे गोनांथार सम बे पार्लियामेन्ट इलेक्सननि सिगाङाव जोङो बयबो बर' हारिनि मोजां गाज्रिखौ सानलायलायनायनि मोनसे सम फैबाय ओंखायनो जों सानदों नोंथांमोनाबो सान मोनसे आखाइजोंल' माने आखाइ खबनाय जाया मोननै आखाइजोंसो आखाइ खबनाय जायो ओंखायनो दिनै बर'नि खौसेथिखौ जाहाथे बयबो सनमान होयो जों बेखौ लुबैयो राजखान्थिनि नामाव राजखान्थि खालामबा जानाय नङा रायजोफोर दा बेखौ आं खावलायबाय सोमावसारनाया थांबाय थागोन बेवहाय खुनु गोथो गैया जेरै दङ बिदिनो थांबाय थागोन दिनै थाखा फैसा गारनानै रायजोफोरा गावबा गाव गारि हमनानै फैदों दा रायजोफोर जोंबो उपाय गैया दिनै सरकार सालायग्रा आफाद नङाबा गारि गुरा हरनानै मदद खालामदोंमोन आरो मोनसे सोमावसारनाया बिग्रायखांनाया सोरनिबा थाखानि सायाव सोनारनाबो जाखाया जोंनियावल' नङा मुलुगाव रावनियावबो जाया सोरबा थाखा फैसा होनानै गारि गुरा होनानै सोमावसारनाय जाया सोमावसारनाया बिग्रायखांनायानो जाबाय गोसो सिंनि दुखु आरो रागा जोंनायजोंसो ओंखारबोग्रा ओंखायनो दिनै बर'फोरनि जि मोनसे खुद्रिनाय मालायनि थगायनाय सोबख'नाय नासयनायनिफ्राय उदां जानाय बे दुखु मोननाय आरो मालायफ्रा जोंखौ गादबनानै दोननाय बेनिफ्राय जों उदां जानो थाखाय जोंनि होसिख्रावनाय बे जाबाय रागा जोंनाय आरो बे मोननैजोंसो बर'नि सोमावसारनाया फैगासिनो दङ ओंखायनो इन्डिपेन्डेन्सआ मा लाया जों सावरायगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुमा बिनि सिगाङाव गभर्नमेन्टआ रायज्लायनो होनदों
डिसेम्बरनि गेजेराव रायलायनो होनदोंमोन रायलायना रायलाया जों नायगोन ओंखायनो एबार जोङो रायलायदोंबाबो रायलायाखैबाबो जोंनि आन्दोलनखौ दोनथ'वाखै रायलायदोंबाबो खालामबाय थाखादों जोङो जाहाथे सरकारा साननो बाध्य जायो दिनै बेवहाय गोबां सुलुं फैगोन बिसोरनि मोनाम सुग्रा मानसिफोर फैगोन बिसोर थांना बुंहैगोन बरमाया ओरैबायदि बर'फ्रा गेदारिं जादों ओरै पन्सायतनि रिजाल्ट ओरै बायदिसिना नाथाय बिसोर बेफोरखौ नेवसिनानै दिनै गावसोरनि लामायाव थांगासिनो दङ बिसोरखौ ओरैनो हगारजानाय नंला नैबे थासारिया फैनांगोन आरो जोंहा सुबुं अनजिमाया खमखाय गुबुननिख्रुइ जोंनि थासारिया बारा मोजां नङाहाय ओरैबायदि मोनसे थासारि दोननांगौ अल इन्डियायाव जाहाथे रायजो होनो होनना बुंनाय लोगो लोगो एक नाम्बाराव जोंनिया फैयो बेबायदि थासारिखौ दोनबाय थानांगोन बेबायदि थासारिखौ दोनोब्ला सोमावसारनाया कन्टिनिउ जानांगोन रायजोफोर ओंखायनो आं गोबां खोथा बुंला गुसु बोथोर फोरबोफोर फैगासिनो दङ गोदान बोसोरनि मागो दमासिनि ख्रिस्टमासनि गुबुन गुबुन जिफोर फोरबोफोर फैदों बेफोरनि आं नोंथांमोननो गाहाम बावलायनायखौ बावहरबाय बयबो आलो गोजोनै था लोंनाय जानायफोरखौ खमायनांगोन जौ लोंनानै गोजां बोथोराव मटर साइकेलजों सेंग्राफ्रा थैसियो बेफोरखौ एसे नोजोर हो आनजाद फैगासिनो दङ मेट्रिक आनजाद दायो बायदिसिना मेला बायदिसिना दामलु दामला खालामनानै आनजादा गाज्रि जागोन ओंखायनो थासारिफोरखौ मोजाङै लाखिनांगोन जोंनि थासारिखौ जोंसो थिग खालामनांगोन ओंखायनो लेखा फरायनायावबो गोसो होनांगोन थासारिखौ मोजाङै लाखिनांगोन आरो रायजोनि सोमावसारनाया नैबे राजनिति लिडारफ्रा खिन्थु इलेक्सन फैबाल' गोजाङो दा ओंखायनो बिथांमोना जि समाव गोजाङो बै समावनो जोङो कम्बलखौ बिसोरनो देखायहरनांगोन जोंनियाव कम्बल दङ जोंनोबा फै नाथाय जोंनो लुबैदोंबा खिन्थु जोंनि खामानिखौ मावनो होनांगोन नङा होमबा बिथांमोना नागिरगोन सोरनियाव कम्बल दङ गैया गोजांदों नालाय जायो ब्लेंकेट नागिरगोन जोंनो सोरनियाव मा दङ दा बैखौ जायगायाव नुहुरो बिनि खाथियाव फैयो ओंखायनो जोङो बेखौ बिसोरनो दिन्थिहरगोन जोंनियाव मोजां मोजां कम्बल दङ बर' आइजोफ्रा दाना होनाय नाथाय जोंनो होनाय नङा आलादा रायजोखौ होनांगोन जोङो दा बेनिखायनो नैबे मास मोननैया जोंनि थाखाय जोबोद गोनां आं गोबां खोथा बुंला रायजोफोर जोंहा दैदेनगिरिफोर दंबावो বিঠামনা বুঙ্গন মই বিশেষ কথা কব বিচাৰা নাই আজি আমাৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ নেতৃবৃন্দ আছে মই ধন্যবাদ জনাইছো আৰু ইতিমধ্যে আপোনালোকে এই কথাবিলাক জানি কাৰণে আজি আমাৰ সংগ্ৰামত আহিছে যে বড়সকলৰ অন্তৰ আত্মাত কোনো জাতি জনগোষ্ঠীৰ প্ৰতি ঘৃণা অহংকাৰ বিয়া ভাৱ নাই আমি সকলোকে লৈ পেলাই একেলগে শান্তি সম্প্ৰীতিৰে আগবাঢ়ি যাব বিচাৰিছো কিন্তু কিছুমান প্ৰতভ্ৰষ্ট হোৱা ইন্ডিভিজুৱেল মানুহবিলাকে আজি বড়োসকলৰ এগেইনষ্টত উঠি পৰি লাগিছে মই স্পষ্ট কৰি দিব বিচাৰিছো আপোনালোকে এতিয়াও সময় আছে আপোনালোকক কি লাগে নিজৰ অন্তৰ আত্মা খুলি চাওক বড়োসকলৰ লগত যুদ্ধ কৰি একো লাভ নাই আপোনালোকে মাৰিলে কাটিলে বিয়া পালে ভাল পালে মৰম কৰিলে পূজা কৰিলে আমাৰ একো লাভ নহয় লজ নহয় এই কারণে আমি কি করিছো আমার পরে আপনালোকক জি দিবলৈ পারো আমি দিবলৈ সাজু আছো যিখিনি সম্মান যিখিনি মৰম যিখিনি স্নেহ আপনালোকক দিব পারো এইখিনি আমি দিবলৈ সাজু আছো ইয়াকে আৰু বেছি বিচাৰি লাভ নাই কিয়নো আমিও এই অসমৰ এই ভূমিত স্বাধীনতাৰ ৭০ বছৰত প্ৰবঞ্চনাৰ বলি হৈছো আজি পেট্ৰনাইজেশ্যন আমি পোৱা নাই এই কাৰণে সংগ্ৰাম কৰি আছে কিন্তু কিছুমান ইন্ডিভিজুৱেল মানুহে ইয়াৰ দল সংগঠন খুলি পেলাই যেনেকৈ নিজৰ উদ্দেশ্যৰ কথা পাহৰি পেলাই অইনৰ অধিকাৰৰ ওপৰত মাত মাতি আছে এইটো আমাৰ ঘৰখন কিন্তু শান্তিত নাৰাখিব আমাৰ ঘৰখন সদায় অশান্তি কৰি ৰাখিব গতিকে আপুনি যদি ভাবিছে এইখন আপোনাৰ ঘৰ মোৰ ঘৰ নিজৰ ঘৰত জুই লগোৱাৰ কাম নকৰিব নিজৰ ঘৰত শান্তি ৰাখক শান্তি ৰাখি পেলাই আপুনি কি বিচাৰিছে বিচৰক আৰু আমি বড়োসকলে সেইটোতে আমি ফোকাছ কৰিছো আমি কাকো অশান্তি কৰিব বিচৰা নাই আর কেবল ভারত সরকার অসম সরকার সকীয়াই দিছো অতি শীঘ্রে বড় সমস্যা সমাধানের কারণে পলিটিক্যাল পলিসি ডিসিশন লওক অন্যথা এই সংগ্রাম চলি আছে আর চলি থাকিব আমাক বড়োলেণ্ড লাগে মাত্র নয় বড়োলেণ্ড আমাক লাগিবই লাগিব ইয়াত কোনো কম্প্রোমাইজ নাই আমি বড়োলেণ্ড चाहिए चाहिए बड़ोलेंड हमें चाहिए ही चाहिए हर हाल में बड़ोलेंड चाहिए इसीलिए यही हमारा आह्वान है यही हमारा अपील है गवर्नमेंट ऑफ इंडिया से जल्द ये बड़ोलेंड और बाकी जो राज्यों की मांग है ये मुद्दा के हाल निकालिए इसका सोल्यूशन आप लाइए और जल्द
से जल्द ये समस्या समाधान करके जिन जिन प्रांतों में, जिन जिन क्षेत्रों में अभी लोग डिस्क्रिमिनेट, डिप्राइव फील कर रहे हैं, उनको भी अपना ये पॉलिसी में, ये जो नेशन बनाने का जो पॉलिसी है, आगे जाने का जो पॉलिसी है, शांति और अमन का भारत से बनाने, हिंदुस्तान बनाने का जो पॉलिसी है, इसमें सबको जोड़ना आप लोग का काम है। बोडोलैंड यही है, यही रहेगा, लेकिन जब तक बोडोलैंड नहीं होगा हम लोग शान से नहीं बैठेंगे। यही हम लोग का आपसे अपील है।